Hot, segera bini hot. Bos. Ang soba sar ni. Cepat, cep. Angni order mani aneng. Ang sebna hanai nunggu sar. Angni order mani bawa aneng. Cep, cep. Ang cepat, cep. John नोंनि आखला बांद्राय जाबाय बेबायदि कलेजनि आबहावाखौ गुबुंले खालामबाय थायोब्ला आं प्रिन्सिपालनो कमप्लेन होगोन मेडाम बे नोंजों थाफानाय निउ कामारा सोर जाखो बियो आंनि बिनानाव आइसा जन बिनि फारसे गोरोन्थिबाबो मेगन दाहो नङाब्ला आं बुंथ'बावलासो नङाब्ला मा खालामनो आइसा मुङानो गोदैखाथार माथो सोर बिसोर आब' इसिग्राम असभ्य सोरबा दननि फिसालानो बेबायदिखायनो प्रिन्सिपाल साराबो बेखौ स्टेप लानो गियो नों बिसिनि फारसे मेगन दाहोथारानो थां नों क्लासाव थांनो थां आंबो थांसै दे आब' सिख्लाफोर दं जाखो बे खेबाव खनसे क्लासाव जावले फेल जाग्लिबाय थानाया खिन्थु सियर ओइ जन्दा हनै नाहरलाय बे बैयोब्रा ससमा गाननाया ओइ रमियो ओरै फै मोजां सिख्लाफोरनि गेजेराव माथो खिब्रमाफोरबो दं फै साला खुगायाव सिरि मानो रायलायबाय थादों नोंलाय फै मा मुं नोंना रोन सार सिख्लाखौ नुफेराखै नामा नोंखौ नुदों नुदों नाथाय बे बागाननि बायदि नुफेराखै ओइ जाबा बागाननि मालिकखौ सिनायाखै नामा नोंलाय सरि सार बागानाव सासे आग्लायनाय दङ हेइ साला सिख्लाफोर नायनो फैदोंना लेखा फरायनो फैदोंलाय ओरै फै खाथियाव नैबे गलाब बिबार आला आरो फार्स्ट सेमिस्टाराव क्लास जागासिनो दं बे आइसा मुंनि सासे सिख्लानो होनानै फै जागोन दे आरो जना आइ लाभ इउ बुंदों होननानै खोन्था जागोन थां मा मुंमोनलाय आइसा बबे सेक्सन मोनलाय अ दे आं नायनोसै आरो नामा गोसोआव लाखाबाय था लजिक माने LOGIC लजिक बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मिथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोनानै खालामनानै आइ लाभ इउ होनबाय सिख्लाया नाथाय जेबो रिप्लाइ होआ सेंग्राया बुजिनानै मोनबाय आइ लाभ इउ होनाब्लाबो बेबो गावखौ गोसोथोयो दैट इज लजिक बुजिबायथ' न दासो टपिक्सआव फैहांदोंमोन मानोथो इसिबां गोबाव दिनलाय अके सार र' आं मानो फैदोंमोन बेयाव सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायलायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय उइस आइसा मुंनि सोरबा दं नामा बेयाव येस आं मा नायबाय थाखो न बेखौ ला मानो आइ लाभ इउ ना आं थाथ'आ नों आंखौ सोबागोन आं मिथिखागौ हिन्दी सिनेमाफ्राव नुखायो आं हेल' जानु ओइ जानु दिनै फैला थाङाब्ला माथो नोंनि सोलोजों गेलेनो मोनाब्ला आंसो थानो हायो नामा दे होनबा थाब फैदो र' आं थांगासिनो दं राजिब नोंसोर थादो दे दा बिला होलांबानो जाबाय
ओइ जन गोसोखौ हमथादो नोङो ओरैनोबा आसामाव ओइथिया दै बाना बायदि बोहैगासिनो दं थादो दांग्रा दे जनदा enjoy deh jangan kalian aja Baba, ओइ आं थांनोसै फैसा नांगौब्ला लाखिफैखा र' नाङा जायो नामा फैसाखौनो हट बेसेबां हरो न हाय बे जौसे राङा थैयो नामा आंसो जानो ना सिख्लाफोरसो जाहोनो हट साला दानि जुगावहाय सिख्लाफोर फोथायनांगौआ बिदिजों जागौ नामा नुबाय जुग नङा नोंसोरलाया माबायदि लांथों दे माथो जादों सेंग्रा मानसि नालाय है साला आयाबो आंजों लोगो जाथारा दे खिन्थु सिख्लाफोर फोथायनांगौलै देलाय डार्लिं थाइसे थाइनैजों खामानिया साक्सेस जाया बाय मोजाङै सालाय सासेसो फोथायबा थैनायाव गैयालै रिथा जोंनि नेक्स्ट क्लासा मालानिफ्राय आंबो मोजाङै मिन्थिया दासो फैदों औ नै जालाय लोगोफोर मैयानि सेंग्राया एसेग्राम साहस गोनां बियो आंखौ प्रप'ज खालामलायग्रा फैथों र' साला बेथाखौ फैथोंल' बियो फैग्रोनो हो बेखौ नायथारनि र' बेखौ अ हिर' ओरै फैलाय हारे ओरै फै माबायदि नायो गिलु बालु ना ओरै फै ना मेडामजि नों आंखौ सोबागोन आं मिन्थिखागौ नुखाजोबनाय आं गासिबो आं मानो नोंखौ सोबानांगौ नों आंखौ सोबायाथ' मानो सोबानांलाय आंहा जेबो दाय गैखाया खिन्थु होमबा मानोथो गिदों फै खाथियाव गड प्रमिस आंखौ सोबायाथ' प्रमिस आंनि खोसोम नोंनि खोसोम बाबा ओजों फै साला माबायदि मोनदों आं बयनिबो सिगाङाव आइ लाभ इउ बुंग्रा आं गोसोआनो बुङाखै आंखौ गुबुनासो बुंथिनदों सोर हनै बैसोनोमोन गैया बुहुमाव बिबार गलाबजों रुजुजाथावना आरो गैया बुहुमाव सिख्ला नोंजों रुजुजाथावना सिथा ओइ आयशा नोंनि थाखाय 2 options फार्स्ट आं नोंखौ मोजां मोनबाय नोंबो आंखौ मोजां मोनदो सेकेन्ड जुदि नाजावो सना रुपा रां रुपायाव फुनानै दोनगोन आं आरो जुदि नाजावा बे गासै स्टुडेन्टफोरनि गेजेराव नोंखौ ओपेन किस खालामगोन आं नाउ choice is yours touch me आंखौ सोबादों नोङो ओइ बें बेखौ हगार आंखौ जन हगार आंखौ आंनि आखाइखौ हगार जन बिदि दाखालाम प्लिज हगार हेल्प सोर माइखालाल बे नोंखौ बेयाव रैखा खालामनो खोनासं नैबे कलेजनि जाम्बा जाम्बि स्टुडेन्टफोर नै दिनै बे जायगायावनो बे सिख्लाखौ अपेन किस खालामगोन आं सोरबा बिमानि गाइखेर जाग्रा दंब्ला आंखौ हमना फै हगार नों मा खालामहैदों बाहाय बिना टिकेटनि अडियेन्स गोजानाव थानानै नाय बास रेगिं जकिं एदाविं जंखायिं गासिखौबो आं सहायना थानो हायो नाथाय सोरबा जुदि सोरबा आइजेन्थायाव अयथासार खालामोब्ला बे बहुबलि थुननायना फैदों नामा नोंलाय हा मा खालामदों आंखौलाय मा खालामदों मा खालामदों नोंलाय मा खालामदों नों
Yeah. Yeah. Bây giờ nữa ăn một số bông vừng. Ôi, hôm bị không? Thì nó lại thăm. Hôm. Sướng, bây giờ sướng. मा दावराव दावसि खालामगासिनो दं नोंसोरलाय नोंसोर गोख्रै आंखौ अफिसाव लोगो हमफै Taklai? Oi! Oi, hello! रथना मा जाखो नोंनि आखायाव थै ओंखारबाय आयौ आं जिरै थै आं थैनाय हाया आं गोबांसिन गोसो रिलेक्स जों मेडिकेलाव लांगासिनो अके मेडिकेल बे गुबुन गुबुन सिख्लाफोर ड्रेस गाननाय दङ आं थाङा हो आं थांसै ओइ बहा लांनो लोगोफोर हम बेखौ लाना थौ आं थाङालै आं थाङा आं खामायना रजनी दिनै माथो आइसा दाबो फैदिया माथो दिनै क्लासखौ थाब जोबगोन होननानै बुंदोंमोन बियो ना आं थाङैखायसो लोगोफोरजों बेरायहैबाय नामाथाय बियो जानो मेडाम दिनैबा मानो थाब सफैदियाथाय आं ससे नायस'नोसै नामा मेडाम र' दसे नेबावदो बिदिब्ला खनसे फनखौनो खालामजासिगोन नामा मेडाम क्लास गोनांखाय खालामाखैमोन आङो र' खनसे खालामनायनि आं फैगासिनो दं दे औ दे हेल' आब' बबाव दं आइसा आं एसे लेट जालांगोन आब' आं दा मेडिकेलावसो दंफैयो हा मेडिकेल मा जाखो आंहा जेबो जायाखै आब' आंनि सासे लोगोआसो लोमजादों अ दे थाब फैनो नाजासना दे जागोन आब' ना आं रजनिखौ फाथायहरनोसै नामा नांलाया आब' नों जेबो टेनसन दाला दे होमबालाय अके दोनसै आं आब' बाय दोनखाजोब्बाय ना औ दोनखाबाय ओरै लाबोदो बेखौनो गियो एफा गिदिर सेंग्रायानो मोजाङै जिराय मोजाङै जिराय
Nurse? Hei, Tatka. Oi. Hei, आं तुझा हो, आं तुझा, आं तुझा. जेबो जाया. आं तुझा नों होदों. आंनि मेगनखौ नाय. जेबो जाया. आंनि मेगनाव नाय. जेबो जाया. आंनि मेगनखौ नाय. जेबो जाया. ओइ फाग्ला फाग्लि मा जाखो नोंसोर सानैबो Oi, बिथुनो ने थाबथु. जाम्बा मालाबानो थुखांबाय हालखौ मोनलायाखै आं. थारैनो नोंनि. आंनि मा? बुंदो. Hei, बुंथ'ला. हिर'. हिर'लाय? ओइ हिर'. मा बुंदों ना? Hero. बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना? बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो. खिन्थाना मा मुं? रोन. रोन. सिख्ला सानैया आंखौ रायलायखुमायाखैथ'. रायखोमागोन नोंखौ मानोबा? नोंबो लोंदो आबै सना. जेसेबांखि देलाय मानो नोंनि खावलाया जोंनि आबैनि खावलायजों हाखाया मिथिबाय. आबैजों हायाबालाय माथो जानो? नों बायदि सोमलालाथ' नङा. आंखौ सोमला होनदों. आंखौ सोमला दा बुं मिथिबाय. बुंगोन आं. सोमला. बे खुगा खेबसिगोन आं. आबै नाङा आबै सना नाङा. अके. दिनैनिफ्राय आरोबाव सोमला दा बुंखा. आम सरि. आं बुंला दे. Hello! Mr. and Mistress Chilari. मा नोंसोर बेयाव दान्थेनि रमान्टिक खन्थाइ मुखास्थ' लानो फैदों नामा? सरि सार मा सरि बेलाय? साला सरिनि फिसा. थु आंनियाव चेम्बाराव. थु. ओइ बे गाला. नोंसोर सानैजों थोलायो. GST होनांगोन आंनो GST. GST लायखाय नोंसोरो सप्ताबा साबा गोदान सोलायो. Sir, please, sir. Please. Please plus मिथिया आं. प्रेमिसेनि मिथिया आं. खुदुम होनांगोन. आंनो खनसे खुदुम होनांगोन. फैसा दंना गैया? बेसेबां सार? 2,000. सार 1,000 दं. जानाय नङा. फैसा होनो हायाबा GSTनि मिनिंखौनो उल्था खालामगोन आं. GST माने गार्ल अफ दा स्पेसियेल टाइम. 1 लिप किस होनांगोन. मानो नायबाय दं? बिसि मुर. आरो नायबावदों बिसि मुर. बोलो. मानो फैदों नोंसोरलाय? सार जों एग्जामनि डेटसो सोंनो फैदोंमोन. एग्जाम? बाय गुगोलाव नायना लाथों गुगोलाव. थां बे दानसेनि गेजेराव जागोन ना? जागोन सार. बोलो. हिनजावफोरनि सायावलाय दाहार सुख'नो हायाब्लासो बे जेंगावा दाहार लाग्राफोरनि फिसाजोखौ जुलि खालामो आरो बे सिख्लाखौ संसार जानोसो सुबिदा होयो आं. नायनो नों. ओइ 3 नाम्बार. ओरै फैलाय. औ स्वामी ओरै फै. खावबो. नुबाय नोङो. आलो गोजोनै अराय सम थायो बिसोरो. नंगौना आंनि सना? औ सना थां नों सना. आलो गोजोनै रेस्ट लाहैदो. बिनि नामा दुखारु सार.
हा दुखारु ओइ दुखारु नोंथ' मिथिखागौ आंना बिसिया 1 2 3 4 5 बिसि दङ मा जाखो मा लोंखो जाबाबो जोबा जेनिबो आंखाल गैया नोंनि फिसाजोखौबो बेबायदिनो आलो गोजोनै दोनगोन आं आरो नोंखौ नायनानैथ' मिथिखाजोब्बाय आं नोंथ' नोंनि फिसाजोखौ जुलिबो हरनो हाखानाय नङा आंखौ साननो सम होदो माहाजोन साननो सम ओइ देखो बेखौ बै मोसौ जार्सिजों खाजोबनानै दोनहैनानै आंनि मोसौ जार्सिनि गाइखेर सेरना जाहैथोंसै लां बेखौ गोख्रै आफा मा बिहामजो माय थांनो ओंखारदों बिहामजो जन लोमजानाया बारा जाथारबाय आफा खेबसे डक्टरनाव देखायनानै फैनि जेबो नङालै आफा बे हिनजावफोरबाथाय एसे एनैखौ गिसोगारो लाबो मा सानदों बेलाय ए बिहामजो नोंसोर सफैबाय हा मा बुंहरखो डाक्टारालाय आफा हा मा जाखो फालाय आफा आंनाव एड्स जाबाय आफा एड्स बै आथोनजों सन्देरग्रा बेमारासो आयु मा एसे गिलु बालु बेमारा नोंनाव जाखो फालाय आयु हामा फिसा मा जाखो मा जालाबायखो बेखौलाय आयु ओइ नोंसोर सानैबो बे आंनि न'निफ्राय ओंखारला लामाया हनै आफा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंनि फिसाला आफा फिसाला जाखो मा जाखो नों बायदि फिसाला 1000 जन खांनो हायो आं दाबो बिदि इनाय दाखालाम आफा आंनि आथिङाव दाहुनलाबाय सन्देरलाबायगोन जननि देहाया जोबोद गाज्रि बिदि देहाखौ लानानै जना बहाय थांदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम आरो गावनि लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोबाव आं नोंथांमोननो बेबायदि मोजां भिडिअ लाबोबाय थागोन अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम चेनेलखौ